তিনি ব্লেক ডে হলে পালায় হাইপানো আনে বুখা আনে থৈ আশাকা গরমে আশাকা বুখা তর তিনি তামনে বাগে হিঙ্গাকায় চিনো অ তাপক সং যে পুরু অ হাওয়া থুই খিখয় আ থুইনো আং জিবো ইয়াসাগে থৈ পায়ে जों बन रिमा दङ आबोन बागै बरनो थुइ थपसा हावा खालामनानै तिनि आबोनि फलखा तिनि नरक ताइ जों जतनो जागा प्रेजेन्ट दंनाय बर आबोन बागैनो जिनि दफा हामजानो रंनि थुइ थपसा हावा खालायखाय बिनि ताइ 100 गुण तेबो जागा कथा खाय बासानाय आबो सबसिनि तिप्रासानि थामसानो लामा आबोन बागैना तिनि साना मुसुगो सिएन तुयै जों बुसक सभा खायका इनडिफिनिट तिप्रा बन्दा गुखा आ जागा सारा तिप्रा हानि तिप्रा सारा फाय पाल खायै जों तिनि तिप्रा बन्दा गुखा आबोन यागुलो जोंनो तिनि स्टेट गभर्नमेन्ट जोंनो कल मा खायका सेन्ट्रल गभर्नमेन्ट जोंनो कल मा खायका आबोन यागुलो जों तिनि फुनुका तिनि थानसा नै जों बुसक स्ट्रं तिनि साना मुसुगो असिए पाइथायाको जों तिनि गोबां बरफ एनआरसिनि कक साइटआव तिनि दंना किसा साना मुसुगो जे जागायाव सिए पासनि थाखा आ जागायाव एनआरसिनि कोनो मिनिट गैयै जों जेबो सिए बि बिल ओङै दंफोरो जों आफोरो एनआरसिनि कक सावो आ एनआरसि बफुर जों कक्सा जेफ्रो 15 अक्टोबर 1949 जों चिनि हा बुबाग्रा जों इंडिया बे माजुओ ए आफुर चिनि एनआरसिनि जों सानै दंनानै आबोनि यागलो खाय बर सिएबि जखने बिल तुमका ताइ सिए पासन थाका आफुरकाय एनआरसिनि कोनो मिनि करिखा ताबो नों जुदिनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट एनआरसिनि जुदिनो ब इम्प्लीमेंट खायना होनो थाखा गागाय बफोरनि इम्प्लीमेंट खायजानाय आफ्टर 2014 निसिम खायजानाय आबोन बागै जों एनआरसिनि जोंथाय नांलिया जों नांगौ सिएन बातिल खायदे आबोन परे एनआरसिनि इम्प्लीमेंट खायदे आबोसो जों सावो ताबो पाय बुखरक जों आबोन सिना नांगौ जोंनो आइन बायखायै जोंनो बरनो कन्फ्यूजन खायै जोंनो ललिपप बाहायका तुगुजार हो चिनि बरनो बर थुगै तबो आबोन बागैनो तिनि साना मुसुगो तिनि अ जागा जे भाइ दंनाय सिक्ला सिक्ली अबननो अभिधान ताइ नरक थोनानि बागै फ्यूचर प्रोटेक्ट खायदर हिगाकाय नर से चिनि पिलार आबोन बागै नरक उस्ट्रंग के बासाबे तिनि पुलिस अत्याचारक चिनि बन्न बुलि कगै मानु ताबोन बागै कगै मान नं साइदामान ताबोन बागै बन बिचार खायजेगा नं साइदामान आबोन पिछनो तेबो कतर एक तंग तगो आबोन खा आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट आबोन तीबो TSF Bora People Human Organization निरिसिन रीजनल पॉलिटिकल पार्टी आरपी तुरो आगे निसिबे आबोन तेज सभा खाइ फैलाइका 16 February 1997 नो आर्म फोर्स स्पेशल पावर एक्ट पावर इन्फोर्सनो आबोन यागुलो हगाकाय निनि आर्मी रो बरं जे बरनो सासपे खायो जे बरनो बकंगा मुसुगो आ बरनो बकंगो बथारि मानु आबनो होनो ब्लैक लॉ आ ब्लैक लॉ ताबो फारा तिप्रा हारो तंगो आबन बागनि जे सीए ना प्रोटेस्ट खायना बरनो गुली कहो तिनि अबा हाको अवस्था खाय तनु आबन बागनो ताबो ताइ बुखो जरा कमनि बागे पक सानो मुसुगो बिसे साइ मागला तब खाम अमनो पक खसाना मुसुगो दफा थांनानै होनो हिंका काकाय आ जागा दफा कायसानो मांनाय आ जागा जे दफा सानो मेजरिटी दफा যত থানসাও ফায়ে সিএন বাতিল খাইদে होनो जा जागा सानो तब जागाओ तिप्रासारक हायनो हाय जुदि केबुगि तकाकाय आ तिप्रासारक मथान जागलाक आ तिप्रासारक भान थांसागलाक
abon bangna tabon sikla tai sikli you particular donang sadam bosugo tai chini buri bodol long sadam bosugo norok jepro thamsa nei norok yapri thamsa nei kha baksa nei ya kaisango apro se chini o chobana kapai engri manai abon bangna tini sadam bosugo o chobana kapai na gakai tini ja borok hajar tinaro kutumka sang abone saradin jachini profession pro sang teba hajar tab kutum nai abon bangna thachek chini takok sunu chai thaka chini joba ase bai thagya chini joba je chini hana so ki film bai asa chini joba priya sa joba khai thana